फाइनालि दायो जोङो मोनसे जायगायाव सफैलायबाय। मा होनना बुङो, जोंहा बेयाव पार्क दङ। बे पार्कआव दसे जोङो बेरायनोसै। बेनिफ्राय आरो आङो सिंनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था आरोना। लोगोफोर, जोंहाथ' बेयाव गोबां टुरिस्टफोरानो फैयो, माने जायफोरा शिलंआव फैयो थाबायनो, बेयाव हाबालासिनो थाङा आरोना, बेखौ बेरायलाङो आरोना बे पार्कआव। बेनिखायनो नोंथांमोना माब्लाबाफोर फैयोबा बे जाय बेखौ नायलांबानो जाबाय आरोना। दे अब्ला लोगोफोर, आङो सिङाव हाबलांनो, नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नुथायखौ माबायदि आरो बेसे समायना, बेखौ आङो दिन्थिनो नाजागोन आरोना। लोगोफोर, नैबिदिनो गोबां गारिफोर दंफैयो। लोगोफोर, नैबेयाव माने गोबां भिर जायो आरोना, साफा जायगायाबो। दे अब्ला लोगोफोर, आङो दिन्थिलांबाय थानो, नायलांबाय था। नैबेयाव जोङो जिरायबाय। बेनिफ्राय मा होनना बुङो, जोंहा टिकेट लानो गोनां जायो। बेयाव टिकेट दानदों। ओमफ्राय दा नैबेयाव जिरायथ'दों आरो ना, वेटिं सिटआव। नै जोङो वेटिं सिटआव थानो गोनां जालायदों। माने आदै, मोजां दा? मोजां ना? बेखेव मा मा नायगोन जोङो बेयाव? ओंखाम उखैबाय नामा? उखैबाय। जोङो पार्कआव दसे बेरायनानै जोङो थांसै। बेयावनो जोङो बथल लांनो मोना? औ, बथल लांनो मोना। आं लोंनोबा लोंना लाखादो आरो ना। बेयाव माने लोगोफोर, बेयाव जोंहा मा होनना बुङो, सिङाव जोंहा बेग आरो बे बिदिनो बथल, जाग्रा बिदि मुवा लांनो मोना। अब्ला आङो दायो सिंनि नुथायखौ दिन्थिलांबाय थागोन। जोंहा नैबे नामा जाहैबाय नैबेयाव नै थांख्रां पार्क, थांख्रां पार्क आरोना, थांख्रां पार्क। दायो सिङाव हाबलांनोसै जोङो। बेनिफ्राय नैबेयाव जाहैबाय काउन्टार आरो नै काउन्टार। पार हेड बेसेबां लादों आदै? औ, जोंहा नैबेयाव दंखायो, एडाल्टआ 20, children 5 years of age free, ओमफ्राय children from 5 years to under 12 years 10। नैबेयाव जोंहा नै रेटआ नैबेयावनो दंखाजोबो। हा, टिकेट लाबाय काउन्टाराव। ओमफ्राय दा जोङो हाबलांनोसै आरोना। सिङाव गोबां मानसि जानानै दङ। लोगोफोर, एन्ट्रि जाबाय जोङो दायो नै सिङाव। थ' हाबलांदो। एन्ट्रि जाबाय आरो दा जों। आं मथियालाय हाबलायबाय। सिङाव हाबबाय जोङो दायो नै, बेरायजेनबाय आरो ने, बेरायजेनबाय नै। मा मा नुगोन आदै जोङो बेयाव? बुस्थुआथ' जों गोदो फैनाय समावथ' बारा एसेबां थिग नङामोन, दायोथ' बहुद सोलायबाय। साफा जाबायना थायो। साफा जाबाय। नैबे बुस्थुआबो माने बेबायदि नङामोन आरो। पिस रड नङामोन आरो माने नैबेयो। नायनोसै। नायनोसै। जानो हागौ दामाने निस्सय बहुदखिनिखौ सोलायबाय जानो हागौ। सोलायबाय जानो हागौ। ओइ, दा फैगोन ना फै आस्था। जोंहा नैबेयाव हा। जायगायाथ' मोजाङानो, साफा। लोगोफोर, साफा जायगाया, बेरायथावना, माने फटक सुट खालामनो मोजां आरोना, फटक सुट खालामनो मोजां। नैबेथिं नै, बेनिफ्राय गथ'फोर गेलेग्रा दङ। बेनिफ्राय आरो बिथिंनिफ्राय माखासे भिउ नुयो जानांगौ। आङो बेखौबो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो। मोजां जायगाया लोगोफोर। मामा। साफा आरोना। नैबिदि हाजो गेजेराव माने समायना आरो जायगाया। नैबेथिं आङो नुथायखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय। जोंहा बेसांनि साफा बियो, आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना। लोगोफोर, थांख्रां पार्क होनना बुङो दे बेखौ, थांख्रां पार्क, मेघालया टुरिजिम। नै बिथिं नै भिउआ माने ओरैबायदि। दहाय जोंथुनाखि जोङो सिगाङाव थांदोंमोन वाटारफल, नैबे वाटारफलखौ बिनिफ्राय बिराद मोजां नुहुरो आरोना। लोगोफोर, नै नैबे वाटारफलखौ नुहुरो। गोबां टुरिस्टफोर दङ बेयावबो, वाटारफलावबो जों थांबाबो गोबां दङमोन। बेनिफ्राय नै आदै। ख्रि ख्रि ख्रि। ओइ। ओ। नङाब्रा, बे मोनसे टाउन, बेयो बै सिटि बेयो। औ, नैबे जाहैबाय जोंहा मेघालयनिनो मोनसे जायगा जागोन बेयो, नामखौ जों मिथिला। लुंलां। जौलां। लुंलां। नैबेनिफ्राय माने जोंहा बांलादेशखौबो बिराद मोजां नुहुरो आरोना लोगोफोर। भिउ नायनो थाखाय मोजां जायगाया पयेन्टआ बेयो। जोङो बांलादेशखौ मोजां नुहुरो, बोथोरा क्लियारबा मोजां नुहुरगोन आरोना लोगोफोर। दायो बेयाव जोंहा मा होनना बुङो, जोमै दङना, माने मोजां नुहुरा आरोना। जोङो जि लामाजों फैदोंमोन गाहायाव ओइनि लामाया। जोंहा बेयो मेघालयानो आरोना, मेघालय। हाजोआ नै बिदिनो अन्थाइ गोजा, माने अन्थाइ गोजा आरोना, हाजोआ अन्थाइ गोजाखा लोगोफोर। हाजोआ हाजो बायदिखा आदै, बियो मोजां नुखायो, समायना लोगोफोर, जायगाया बेरायथावना। बेनिफ्राय आङो नोंथांमोननो लकेसन नुथायखौ खिन्थागोन। नै जोंहा नैबे लामानि नुथाया, लामायाबो ओरैबायदि समायना आरोना, सुन्दर। बेनिफ्राय नै बिथिं ओरैहाय नै गथ'फोर गेलेग्रा दङ बेयाव आरोना लोगोफोर। नै बिदिनो मोजां बे जायगाया, आं इन्टारेस्ट नांबाय आरो बेयाव फैनानै, माने पार्क नालाय समायना खालामना दोनदों बिथांमोना जायगाखौ। जोंहा नै गथ'फ्रा बिराद बेरायदों आरो नै, बिथांमोनहा बिब'जों बिनानावजों। नै बेयाव जोंहा गोबां फटक सुट खालामदों आरोना। जायफोरा बेयाव फैगोन, बेरायफैगोन, नैबेयाव फटक लागोन आरो। नै मोजां जायगाया, नैबेयाव दै गबाय थायो आरोना। जायगाया मोजां दै लोगोफोर। नै दंफां सिं सिं आरो नै बिथिं आं गुबुन लकेसनथिं फैलायबाय, मोजां आरोना। आरो लोगोफोर, हामा मोननाङा, थारमाने आं थाबाय थाबाय खालामनाय जादों नालाय, आंना भिडिअआ मावो मबाइलजोंसो खालामनाय जायो आरोना लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना हामा साननाङा आरोना, भिडिअ कुवालिटियानो मोजां जाया होननानै साननाङा आरो लोगोफोर। देनांनो मा होनना बुङो, चेनेला आपग्रेड जालाङोबा मोजां केमेरा लानानै भिडिअ खालामनो नाजाबाय थागोन लोगोफोर। नै बिथिंबो भिउ पइन्ट दङ, जोंहा फटक सुट खालामग्रा दङ। ओमफ्राय नैबेयाव रेस्ट हाउस दङ आरोना। बिसोर नै मेंबायनो, जोंहा जोंनि टिमफोरा मेंबाय जाहैदों। नैबेयाव रेस्ट लाबाय आरो नैबेयाव जिरायग्रा दङ, बेसिनबो दङ, मोजां जायगाया साफा। बेथ'थ' बिराद खारथिंबाय नै गथ'फ्रा, बिराद गेलेबाय, मेंबाय गथ'फ्रा, ओंखामबो उखैबायना गथ'फ्रा। गथ'फोर बिमाया गेव गेव जाबायनो। जोंहा बिमायाबो ओंखाम उखैजोब्बाय जाहैदों। दसे रायदो थान्दा। मोजां जायगाया। बेयाव बेराय बेराय बेरायखांबाय, ओमफ्राय जोङो बेयाव दसे रेस्ट लाबाय आरो ने। रेस्ट लाखांनानै दायो जोङो थांनोसै गुबुन मोनसे डेस्टिनेसनाव, जोङो थांलायनोसै आरो लोगोफोर। बेनिफ्राय आङो बेखौनो आरो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना गुबुन मोनसे जायगाखौ। लोगोफोर, दायो जोङो नैबे मा नाम मोनथाय, बावगारो दे माबानि नामखौ, पार्कनि नामखौ, थांखां पार्क। थांखां पार्कनिफ्राय जोङो ओंखारबाय, दायो जोङो गुबुन मोनसे जायगायाव थांलायनोसै आरोना लोगोफोर। औ, नायलांबाय था लोगोफोर।